अपारेशन सिन्दुरजों सोमोन्दो थानाय गिदिर रादाब भारतआ ब्रह्मस मिसाइलजों पाकिस्ताननि बेरेखायै गोख्रों फिनजाथाय होदों आरो पाकिस्ताननि गोबां एयारबेसफोरखौ फोजोबस्रांदों। अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों सनिबाराव भारतनि रौनिया हान्जाफोरा पाकिस्ताननि गोबां गाहाय रौनिया थावनिफोराव थि आरो सानथांखि खालामना गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायफोराव ब्रह्मस सुपारसनिक क्रुज मिसाइलजों लोगोसे गोजौ थाखोनि मिसाइलफोर आरो गोदान मुगानि लामा दिन्थिनाय हाथियारफोरखौ बाहायदोंमोन। बे गाग्लोबनायाव मोनब्रै पाकिस्तान एयारफोर्सनि एयारबेस रावलपिंडी, जेकबाबाद, बलारी आरो स्कार्दुआ सिलिंखार जादोंमोन। बेजों लोगोसे भारतआ दायो पाकिस्ताननि मोनजिसे एयारबेसखौ फोजोबस्रांबाय। पाकिस्ताननि मानसावगारिखौ नायनानै POKआव स्कार्दुनिफ्राय चीनसिम मोनजिसे गाहाय बिरखं गाथोनफोरखौ थांखिनानै गाग्लोबनाय जादों। गाग्लोबनाया ओरैबायदि गिख्रंथावमोन दि रानवेजों लोगोसे गासै बिथायारि सानज'थायाबो सिलिंखार जाबाय। पाकिस्तानाव सिलिंखार जानाय एयारबेसफोरनि फारिलाइया जादों नूरखान एयारबेस, POKआव स्कार्दु एयारबेस, रफिकी एयारबेस, मुरिद एयारबेस, शुकुर एयारबेस, सियालकट एयारबेस, सुनियान एयारबेस, चीन रायजोनि जेकबाबादआव शाहबाज एयारबेस, सरगोदा एयारबेस, पसुरुर एयारबेस, बलारी एयारबेस। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।